अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननिसिम मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैबावलायबाय नोंथांमोना नायलांबाय थादो। तो दायो जोङो कुचबिहाराव दङयोमोन आरो मोनसे जायगायाव हाबनांगौनि थाखाय जोङो बेवहाय पास लाबाय आरोखि टिकेट लाबाय सासेयाव 20 रुपिस बेफोरबायदि लादों नोंथांमोना नुखाबाय सिगांनि भिडिअआव। तो जायो राजबारियाव जोङो फैबाय राजानि पैलेस राजा थाग्रा जायगायाव एसे बेरायनो फैबाय। जोंना आदैबो दङ दिनैसो माने नायनायसै जों दिनै एसे बेरायनो मोनदों आरोखि जोंलाय। बिराद मोजां साफा थुरि गोजानो वाव ओरैबायदि मोजां माने भिउआ ओरैबायदि मोजां नुयो बेबायदि नुयो आरो नै। खोनाबाय थानायल' जायोमोन ओमफ्राय फैनायाथ' जाखाया बेखौ नुबाय थानायल' जायो। ओमफ्राय दिनैहाय नायनो होनना फैथारबाय खार'ना ओरैबायदियाव जाफैबाय माने जोंनि सासे आदै माने हस्पिटालाव दंफैयो कुचबिहारावहाय। ओमफ्राय बे लामा सेरजोंनो थांनांगौखाय बे राजबारि सेरजोंनो थांनांगौखाय तो जोंनि सासे नै बियादै गथ' नायनो गोसो जादों। ओमफ्राय जोंबो ओरैनो नुयो नालाय थ' एसे ओरैनो हाबलाना थांसै होननानै हाबफैनाय जाबाय आरोखि बे जायगायावहाय। बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय। बिराद मानसि बेरायफैयो आरोखि नै। बिराद बेरायफैयो बयबो नै ब्लगबो बानायगासिनो दङ ओरैफोरबायदि मानसिफ्रा। तो जायो जोङो थांगासिनो दङ सेर सेर बेबायदि आरोखि नै बिराद मानसि बेरायफैयो आरोखि नै। चारिय'फाले खना खना दं जरा जराबो दं जरा गैयैबो दं। दायो जोङो एसे खाथियाव मोनफैबायानो तो आङो खाथियाव थांनानै देखायहैबावगोन मा मा नुयो सिङावहाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। ओरैबो सिनारिया बिराद मोजां नै थुरिजों बुंफबजोबनाय चारिय'फाले ओरैबो बिराद मानसि बेरायदों आरो नै अखाबो फिसा फिसा हागासिनो दङ। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनाथ' नुबाय दायो माबादि भिउसफ्रा बेनि जायगाफ्रा माबादिखौ नुनो मोनबाय। एकदमबारे बिराद खाथियाव जोङो मोनफैबाय आरोखि दायो नै माखासे सिगांग्रोबाय बेबायदि आरोखि नै बेबायदि जायखौ राजा थाग्रा होननानै मिथिनाय जायो। तो दायो जोङो खाथियाव मोनफैबाय ओरै नायदो नै जोंना आसला तो बे समाव नोंथांमोना नुबाय मा रोखोम सिङाव हाबनोसै दानिया सिङाव हाबहैनायनि मा रोखोम बेरायनो मोनो हाबनो होआ ना होयो एसे थांनाय नायसै सिङावहाय। बिराद मानसि बेरायफैदों आरो जोंहाबो ना आदैखौ नायनो फैनायावनो एसे फैबाय। तो नायदो नै
सिंनिफ्राय मानसि ओंखारबोगासिनो दं आरोखि माबादि साजायदों लुदों आरोना नायदो नै बेनो आरोखि साइजफ्रा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिराद दुखुनि बाथ्रा सिङाव कुनु केमेरा एलाउ गैया जेबो भिडिअ खालामनो मोना फटकबो लानो मोना सिङाव थ' बेनि थाखायनो नोंथांमोननो देखायनो हायाखिसै आङो दिन्थिनो हायाखिसै थ' नोंथांमोननो दिन्थिगौमोन आङो थ' बेबायदिनो मा खालामनो दे बेनि जायगायाव नैखौनो देखायसाबनोसै आं बेखौनो दारमा स्निट नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदोंमोन आरो ना मोजां मोजां बुस्थुखौ गोदोनि राजाफोरनि मोजां मोजां सिलायफोर दंमोन नायदो नोङो ओरैफोरबायदि आरो थ' जाय हक हामबायसै आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थ' बे समाव आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आदैनाव सोंनोसै आं मोननैसो बाथ्रा आदैया दिनै मा रोखोम दिनैनि बे राजबारिखौ नुनानै मा रोखोम मोनखो आदै एसे फंनैसो बुंहरनायसै गोसोआव गोजोननाय मोनबाय गोदोनि जोंनि बे राजानि नोगोर नालाय बानायना गालांनाय ओंखायनो बहुत मोजां मोनदों आरोखि बेरायफैनो मोननानै बेरायफैनायखौ आदसा दे लामा बारस'दों अखा हानानै गासिबो माबा गोजाजोबना लामाया थाबायजानो नागिरा दै दङ दा बे फुख्रि दं आरोखि ना बे फुख्रिखौ हनै जोंना जेसिया नायनोनो थ' बेनिफ्रायबो नोंथांमोना आं एसे भिडिअ दिन्थिबावनोसै नायदो नै बेनिफ्राय बेबायदि नुयो आरो दायो जोङो मोनसे लामाजों फैबाय बेवहाय मोनसे बिराद गिदिर फुख्रि दङ नै बे फुख्रि सेर सेर जोङो थाबायगासिनो दं दायो एकदमबारे माथो खालामबावनो आंनि उनाव नुबायना मेंबायलै थाबायनो खानायाबो ओरैबायदि सिननानै हरबाय आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिराद दुखुनांथाव हाजामा ओरैबायदि नाफिला होबाय ओरैबो होबाय आं होनबाय एसे मोजां सिननानै हर ओरैबायदि आरो गथ'नाया मा रोखोम नुजादों एसे मेंनानै जिरायलायबाय नै बे आरोखि ना नै बे बिराद गिदिर फुख्रि बै सेरजोंहाय लामा दं आरो ना वाव खासेव जाग्रा हरलै जाग्रा हर बा बिराद मोजां थांबायलै
बारे